खुलुमबाय बयनिसिमबो जों दिनै 70थि बर' थुनलाइ सान जे फोरबो फालिनाय जों चिरां जिल्ला बनस'नि जानानै बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय जों हामलायनायखौ बावहरबाय साफ्रोमबो बर' फिसाफोरनिसिम जे दिनैनि बर' थुनलाइ सानखौ गोसो गोरबो फालिनाय बा फालिगासिनो दङ जों बेखौ जों गोजोननायजों लोगोसे जों साबायखर बावहरदों दिनैनि बे जोंनि बे गोथार सानाव बयबो गोसो खुसियै गोसो गोरबोजों जायखौ फालिबाय थादों बा फालिनांगौ बेखौ जों चिरां जिल्ला बनस'नि जानानै बयखौबो खावलायगोन जे दिनै 70थि जे बर' थुनलाइ सान बा बड' साहित्य सभा जायखौ जों मिथियो बेखौ जों सारा बुहुमनाङैनो बा जोङो BTC नाङैनो जों बेखौ फालिदों आरो फालिनायखौ जोङो गोसो गोरबोजों मोजां मोननानै साफ्रोमबो बर' फिसाफोरा जाहाथे बेखौ फालिबावो खालि बे BTCल' नङा BTCनि अनगायै जोङो आसामावबो फालिनांगौ सारा बुहुमनाङैबो फालिनांगौ जिहेथु जोङो बर' थुनलाइ साना नट अनलि फर बड'लेण्ड एरिया खालि जोंनि बड'लेण्ड एरियानि थाखायल' नङा बे सारा अल पिपोल दा अल बड' पिपोल जाय जेराव माने गोसारनानै दङ जेरैहाय दिनै आसामावबो गोसारना दं बेंगलाव गोसारना दं बांलादेशआव गोसारना दं लाइकवाइज इन्ड'नेसियाफोरावबो दंहैयो बेफोरबायदि गासैबो जाहाथे बुहुमनाङैनो बयबो फालियो बेखौ जों चिरां जिल्ला बनस'नि जाना बेखौबो खावलायहरगोन दिनैनि बे जुजिनाया जों जायखौ जे उदां अख्राङाव जे जों जुजिनो हादों बे दिनैनि दिन नङा बेखौ बै समनिफ्रायनो जोंनि जाय बिथांमोन जाय दैदेनगिरि बिथांमोना सानै हयै बे बर' हारिखौ फोथांनायाव बे मोनसे बर' राव थुनलाइया मोनसे बिराद गिदिर गोहोम खोख्लैगोन बा मोनसे बिराद गिदिर रल दङ बे हिसाबै बिथांमोना जुजिबोदों बे जुजिबोनाय दिनै जुजिबोयै बिथांमोननि साक्सेस जानायाव जों दिनै उदां अख्राङाव अपेन स्काइआव जों बेखौ सेलेब्रेट खालामनो हादों स' जों बेखौनो बाख्नायगोन आरो गोसो गोरबोजों साबायखर बावगोन बिथांमोननि जाय सिनियर लिडारफोर बिथांमोना जे बेखौ जुजिनानै मोनसे फ्रुटफुल रिजाल्ट होनो हाबाय आरो बिथांमोननि नाजानाय दिनै जे जोंनि बड' लेंगुवेजआ 8 सिडिउलाव हाबदों आरो बेखौबो जोंनि थाखाय बिराद गोजोनथाव बाथ्रा आरो जों गोसो गोरबोजों बिथांमोनखौ जों साबायखर बावगोन आरो बेखौ जों गोग्गानानै बुंनो हागोन दे चिरां जिल्लानि बनस'आ गोग्गाना बुंनो हायो बिथांमोननि मावनाय आदब खायदा बिथांमोना जे टेकनिकजों मावबोनानै बर' हारिखौ जौगाहोदों बे हारिखौ जोङो जेब्लायबो मोजां मोनगोन अनसायगोन आरो बिथांखौ जों जेब्ला गोसो गोरबोजों गोसो खर' दाना बिथांमोनखौ अनसायगोन आरो साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौबो अनसायगोन होननानै जों मिजिंथिदों आच्छा बे बर' बिजोंनि बा बर' मिडियामनि जिथु जेंना जा बिजाबनि जेंना बे जेंनाया दिनैसिमबो सल्भ जायाखै बेखौ सल्भ जागोन होननानै आसा खालामो जे बिथांमोना दिनै एनुवेल कनफारेन्स खुङो बिराद गिदिर कनफारेन्स खुङो जेराव कनफारेन्सआव नोङो 10 crore 20 crore बिथांमोना बाहायो बा 50 crore गाहाम बाहायनाय खोनायो बा 20 lakhs बेबायदि गोबां रोखोमनि हिउज एमाउन्ट अफ मानि स्पेन्ड खालामो बे मोनसे प्रग्राम अर्गानाइज खालामनायाव दा जोंनि बे दैदेनगिरि बिथांमोननि दैदेननायाव आंनि साननायाव बिथांमोना जुदि बे लेखानि जेंनाखौ जुदि नोङो समाधान जानांगौ होनना आं सानो मारै होनोब्ला मोनसे एनुवेल कनफारेन्स खुंनायाव गोबां रोखोमनि एक्सपेन्डिचार जायो जों खोनानो मोन्दों अबेबा कनफारेन्सआव 5 crore बाहायनो अबेबा कनफारेन्स 10 crore बाहायनो आं खावलायगोन चिरां जिल्ला बनस'नि जानानै बिथांमोना जुदि अबेबा बाजेट जुदि बानायदोंब्ला अबेबा एनुवेल कनफारेन्स खुंनायाव जुदि 10 crore गाहाम जुदि बाजेट बानायदोंब्ला आं बेखौ खावलायगोन बिथांमोना 10 lakhs बुक्सआव इनभेस्ट खालाम 10 lakhs लेखा साफायनायावबा बेखौ बोसोरै नोङो साफायनानै बे जाय मोननो हायै बा बिथांमोना जाय बायनो हायै गरिब गुन्द्रा स्टुडेन्टफोर दङ बिथांमोना राननानै हो बेबायदि एफा एफा सानफा एफा बोसोराव रानना होबाय थायोब्लानो बिथांमोननि बे लेखानि बिजाब बा बिजाब साफायनाय जेंनाया आं जोबगोन होननानै सानो मानो होनोब्ला गभर्नमेन्टनि आसाय थाबाय थायोब्ला जों बेखौ हयथ' जों बेकवार्ड जागोन आरो जों गभर्नमेन्टनि आसायजों थाबाय थाना किसुमान जों भलुन्टियारि जिखौ खामानि मावनो ओंखारदों जेब्ला बेखौ जों मावनायानो गाहाम आरो जों लिडारफोरखौ स्ट्रंलि खामानिखौ मावनांगौ होननानै आङो सानो माखासे सरकारि स्कुलफोराव माखासे मास्टारफोरनि जेंना आरो गोबां बिदिनो न'नि बायदिसिना जेंना जिला जानाय वालनि जेंना बायदिसिना जेंना दं बेनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो आङो स्कुला मोनसे जाबाय मोनसे पियर मोनसे टेम्पोल स्कुल इसे मोनसे पियर टेम्पोल जाय टेम्पोलाव जोङो मोजां गथ'फ्रा फरायनानै इयुनखौ दाहैनो हायो हारिखौ फोथांनो हायो समाज सिबिनो हायो बेखायनो जुदि अबेबा मोनसे हारिखौ जुदि फोथैनोब्ला अबेबा जाथिखौ मोनसे फोथैनोब्ला बेनि इडुकेसन सिस्टेमाव स्कुल कलेजखौ बुथारबानो बे हारिया लासैनो सोदोमस्रि गैयै इडुकेसन गैयै जालाङो बेखायनो सरकारा जेब्लायबो जोंनि सायाव जिहेतु बर' हारिनि सायाव मोनसे थांखि दंखायो बे थांखि थानाय हिसाबै बिथांमोना जोंनि जेंनाखौ माब्लाबाबो सुस्रांनाय नङा बेखौ आं सानो
बेखायनो आं खावलायगोन जोंनि लिडारफोरखौ जिखिनि जोंहा गावखुंथाय मोनसे गोहो मोननो हादों 6 शिडिउलनि गेजेराव बे 6 शिडिउलनि गेजेरजों मोनसे गावखुंथाय गोहो मोननायजों लोगोसे जों जोंनि अबस्थाखौ जों सोदांनांगोन जोंनि गेजेराव दिनै जोङो टिचारफोरनि प्रब्लेम दङ स्टुडेन्टफोरनि प्रब्लेम दङ आरो बावैसो थांनायनि गेजेराव जों खोनानो मोननाय बायदिब्ला गोबां स्कुलानो बन्द जागोन बेखौ जों बेजों दुखुनांथाव बेबायदि स्कुल बन्द जाबाय थायोब्ला जोंनि थाखायनो खूब गाहाम खारन एमप्लयमेन्ट जेनेरेशना मोनसे प्रब्लेम जागोन जोंनि थाखाय जाय गोरों गोरों गथ'फ्रा दिनै एमप्लयमेन्ट मोननांगौमोन टेट पास जाना दङमोन नाथाय बिथांमोनखौ दिनैसो एपइन्टमेन्ट होनो हायाखै दा बेखौबो जोंहा मोनसे दुखु दङ टेट पास जानाय साफ्रोमबो जोंनि फरायसा स्टुडेन्टफोरखौ साख्रि होनो हायोबा मोजां जाहाथे बे स्कुलफ्रा बन्द जाया बेजों लोगोसे जोंहा गोबां जेंना दङ जाय जेंनाखौ जों बुङो अबेबा स्कुलावनो 15 जन गाहामल' स्टुडेन्ट दङ अबेबा स्कुलाव 10 जन गाहाम स्टुडेन्ट दङ अबेबा स्कुलाव नोङो 30 जन गाहामल' स्टुडेन्ट दङ बे जेंनायाबो जोंनि थाखाय मोनसे बिराद मोनसे गिख्रंथाव लाबोदों जायनि बेफोरबायदि समस्या थानायखायनो दिनै आसाम सरकारा सानफा एफा जिहेतु जोंखौ खाबु लाबाय थाखायो बे खाबु लानायजों गेजेरजों जोंखौ नाख्रेबनो थाखाय बोलो होगासिनो दङ बेखौ सुस्रांना गाहाम आरो बेखौ जों बुंनो थांगोन दिनै गभर्नमेन्ट स्कुला बन्द जानाय लोगो लोगो जोंनि गोबां लाइमोनफ्रा दिनै बेखार जागोन जाय आरो जा फिन खेबसे जा इक'नमिक कन्डिसना जा गाज्रि जागोन आरो दिनैनि बे सुस्रांनायनि बा जों बेखौ लामा फेरेबनायनि आं खावलायगोन साफ्रोमबो जोंनि लिडारफोर जाय दैदेनगिरि बिथांमोन दङ बर' थुनलाइ आफादनिफ्राय लानानै बिथांमोना जाय दैदेनदों बिथांमोना गाव गावनि गथ' गथायखौ जाहाथे इंलिस मिडियामाव फोरोङाल'सिनो प्राइभेट स्कुलाव फोरोङाल'सिनो गभर्नमेन्ट स्कुलावनो हरो जाहाथे बे गभर्नमेन्ट स्कुलनि एनरलमेन्टआ बारायो आं बेखौनो खावलायगोन जाहाथे बेबायदि स्कुला जाहाथे फिन थैनायनि लामायाव थाङा आं बेखौ चिरां जिल्ला बनस'नाय जानाय जोबोर आङो गोसो गोरबोजों खावलायगोन बिथांमोना जाहाथे बे इनिसियेटिभखौ लायो